खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान बोसोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरावबाय सबाय माजियाव फरायनाय महर लाना सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबबाय साइलांमोन जाबाय हानामनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो गगा मोननाया गारामाया दासिमबो थिग जायाखै सेब मोननाया ओमफ्राय मा होनो सानसे मानि आङो भिडिअ खालामखायाखै फुङाव एकदम जि जोम ओरैबादि जाब्रा जाब्था सुनानै बायदिसिना स्रां स्रिं खालामनानै आङो दिनैनि दिना ओरैनो थांखादों ओमफ्राय बिथाङाबो फैखायाखैनो सानाव थानानैसो नै मोनाबिलिनि खोमसि रायनानै साहा लोंनाय समायावसो सफैबाय आरोना बिथां सफैनानैसो आंहाबो एनार्जि मोनबाय बोलो मोनबाय माबा थांखांबाय होननाय बायदि ब्लग्सखौ आंबो दासो स्टार्ट खालामनो गोसोआव फैबाय आरोना थ' नायलांबाय होनो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव दामोनजों मा शेयार खालामलांनो हायो आथिंसो सुबाय आरो नों बेखौ बेयाव लायो याव लाबानो जाबाय एक हाजार खोमा ना बेजों सुवा जखा मोननाय बेजों जखा मोननाय एखादि बाराथ' आरो ना सल आरो ना मासे फिसा एसे इनिफ्राय मासे सेकेन्ड मोन नामा मोनसेया दय जायासै ना दय जायाखै बेखौ लागावगोन जोंहा दिनै लावजों आरो ना गामियाव ना सारदों नालाय बिसिनिफ्राय बायदों मैयानो मोनायावनो लानानै फैखानाय इयो ओमफ्राय बेयाव दोनसै बेजों सनजागोन ओमफ्राय हो ए आं मा खालामनो आं लाव हानसै लोगो नांगौ लकेल मास ना दे नासो गोरिबो दंमोन सेरसे गोरिखौ मासेबो लाबोफायासै जायगायानो गैलानो बिहा बिहामजो हायलुनि माइरं थफ्ला लाबोनानैनो गोदाव सोराव बे भगबान जाथारदोंसै बिजों जादों ना सबायजों बिराद गोथाव जागौमोनलै इयो लावजों गोथाव जागोन ओमफ्राय जागोन खोमा ने आलुजोंबो गोथाव जागौमोनलै इयो आंहाथ' आलुसो जिखियानो जादोला संसै आरो माथो दंबावो सिखा गिदिरखौ नांगोनदां ना हानो हागोन खर'खौ हा मा होनो सिखा बौवा नों दाख्लै गोदान नालाय बोरैथो गोदान नालाय माथो एक हाथ ना सल नामा आसिखौ अरबाथाय नागारनाय नङा इयो नासो गोरिखौबो नोङो लानानै फैनो हाबा खयेकथासो मा होनो माबाबाय थानो हागौमोन मा होनो नारजि खफ' मायाथ' जायाखैना हा समबाराव जायाखैना नोंसो जादों हारसिं माबानो हागौमोन ब्रा मा होनो बाथोन थाथोन जाबाय थानो हागौमोन सेरसे मानि नालाय माया जाजोबा ओंखारदोंमोन नोंखौ लाफागोनसो सानदोंमोन ओइ फै मा सेन्देल गानना फै सेन्देल आथिं अरो हासुनो फै फुरख'जोब्बायहाय बिथाङा एकदम मोनसेबो बिगुर गैलाना सखा बेबा बेसे गोबावनि दैयाव थानाय बेसेबां गोबावनि जायो बिदिया बोसोरनै नों अबाय लिरनाय नुखो बोसोरनै अ आच्छा बोसोरनैजों खनसे सारनायखाय बोसोरनै जाबाय आरो ना सिबाय जि देरग'नानै दंथारोमोन अनाखाना जागोन ना सिखा गिदिर नांनाय नङा ना बेबो सिखाया बुरजा जाबायहाय बेद्रायजोब्बाय थ' फेंगानिथ' हागुरि मोनागुनायावसो हागियो बिदै दं खोमा बिदै गैया खोमा ना दा बायदियाव थायानो मोनसेल' हाय सना नायानो मोनसेल' थ' गुजुदों बेयाव थाजायाथ' आङो दहायनो जाया ओंखारदों सिखा फिसाजों एफा बोराय हाबनाय नाखौ सिखा गिदिर गोदान दाख्लैनि बायनायखौसो आरो ना दैजिङाव बायनायखौसो आइरिभारनियाव बेजों गोदा जेनबाय होननाय जादों दे मा ओरै फै सना आथिं नांगोन बे सिखा गोदाना बेसेबा सुन्दर स्र' गोदाखाबाय नै बिथाङा देनां फायखारि जानो हागोन इयो रिटियार फैनानै आरोना आं आहक रायस'खौलाय आहक मास होनग्रा जागोन ओमफ्राय बे गोदाला बायनानै हरथों आं सुनानैबो हरनो हागोन आरोना बे गोदानायाव हानाय नङा माथोआ दाबो खाब्राङैनो दं आंना सिखा फिसा लाबलाय बिफा आं लाव हानोसै लगे साराय जानबायबो आङो सारायाबो दहाय आलु फाजा एवजानाय सुयैसो ओमफ्राय ओरै सानै सुबुङा गैलाहाय लाव हानाया नानि मुजाबो गाना माबो गाना
लाव हानाया माने बिथांनावसो फिसौ थांबाय आरो ना आं माने नैबेखौ एवनोसै नालाय साराय दुंबाय आंना दहाय माजों जादों होनदों नोङो खारै नारजि नों संजादों ना मा संनाय नों ओमफ्राय दिनैथ' जायामोन माया नारजि खफ' जादोंनो मालाय जि जादोंलायनो जि लोंदोंलायनो नास्राय गोरिजों आरोना जारलासो एवनानै लाबोथों सुनानै रेडि जाखाबाय खय थाखा केजि लाखो बेखौ नाखौ ना दाबो दाम जायाखै बेसेबां जाखो आयौ आफा ओमफ्राय मानैजों सेरसे जादों ना मादोंमोन जोंहा लाबोनाया ना बारा जादोंमोन मानैजों नङा बेजों ओमफ्राय बैजों जायखिया ना सल मानैजों 450 ओमफ्राय गोरिया 240 सेरसेयाव 240 450 लागाव लकेल मास होबाय नों फैसा होबोखाबाय जाबाय दे बाहागियानो सारखादों नालाय गामियाव दिनै बिराद ना मोन्दों आरो ए रुपसान्दा गिदिर ना ओइ आं लकेल रुपसान्दाखौ आं बारा थिग मोना आंना बाराबा माबासो आंना बैनो मोजां जाला रुपसान्दानि मोदोमनाय आयै रावबो फेजेननो हाया हा ओमफ्राय बिदि नङा दे एफा लादा मासे ना सोरखौ खनसेनो जाजोबगोन होननाय बिदि नङा आरो ना बाबा नों जागोन ना जाया बिदि नाखौ मा जागोन जाया खिथा जागोनबासो एवगोन जायाबा एवा नै बिदिनो जायो बेयो बारा खालार जाया नों जाग्रा बादि जाया फ्रायथ' आं एवगोन खिन्थु बेबायदिथार एकदम बै नों जाग्रा लुबैग्रा बायदि जानाय नङा बिदिनो थागोन खालारा हा गोरा जानाय नङा बिदिया टाइट जाया लकेल ना बिदिया टाइट जाया खालि टाइट नांगौ खामस्रेमलायनाय नांगौ बिदि मारै जानांगौ जाखो बिदि बोरै एवनांगौ जाखो आंलाय जारलाहाय बेफोर गथ'जों थारमानि बे लावजों जासै एसे ओमफ्राय एसेखौ बासायना दोनसै अखानायै जाजायै जासिनो आरोना नैबे खर' मर'खौ दोननांगौलायनो मानसिया माबा गोसोखांदों दे एवथाबनानै दोननोसै आं थांदो आबा थां फरिखाया बावला होनबाय बोरैबाथारहाय जारलासो एवथाबनानै लागोन नोंथां खोनासं बे जाबाय बेल'सै लगे थाव सेरबाय बै बाननानै सामब्राम गुफुर हाइजें एसे देनाय हरबाय लागाव लावासो बांद्रायसिगोन ना मासिगोन फेला खालामसै र' जेबो नङा बांद्रायबाबो होननायसो जानोसै सिबाय लावखौ ग्लेब जानाय हिसाबै गोथाव जागोन बायदि नुदों आङो अबेबा न' खाथिनो सोरनिबा ना मा होनखोथाय बायनानै लाबोदों आरो ना इयो गारियानो एसे थांदों दहाय एसे बुरजामोन ना अब्लाबो बारा रुइगोन ना रुइयाथाय फथनाय बिसो आरो ना जेखिया जादोला एग्लिग्रोनोसै ओमफ्राय ओरै गाबनो ना मिनिनो गामाखालिनि बायदि नङा नै ओंख्रियावनो होजायो ना एवनानै जाजायो अब्लाबो ओमफ्राय नै सामब्राम लेथे दरनै लाबाय आङो एग्लिनो होननानै आरोना गारनायाव गैया होननाय जादों आरोखि ओमफ्राय ओंख्रियाव होबा बोरैबा गोखा जागोन नामा सानदां जेखियानो जादोला एग्लिनानै लानोसै आं बांद्रायबो हारसिं ग्लेब जायाखै एसे बोरो होनानै थुनांबाय आरोना दै एसे होनानै एवफ्रोमसो थुबाय आं रग'बाथाय एसे बादब नागिरो जाबाय गोदौबाय ना हरनोसै रद' आरोना वा बे आंना आइजोबाथाय लावफोरजों रुपसान्दा मोनबासो सान्थि मोनो आरोना जागोन बेबो गोदौथोंसै ओरै ओमफ्राय साना फाजाबो मोनफैनानै दङ नै आंनाबो फाजाया सावसु गोथांसो नामा बुदा हो आं इन्टारेस्ट मोनालै बाराखौबा जागोन जानाया आं इन्टारेस्ट मोना दुन्दिया रानफुनला दङ बेखौनो लाबावसै जाबाय फिनाफोर बन्द' खालामबाय आं
संख्रिया एसे खमखा नालाय आरो मा हरबावनो जाबाय गोदै मार एसे लावा बिथां खोनाबाय लावा गोदै मार थगायाखै नाथाय एसे राखावसै आरोना आं बादि एसे गोदैस्रो मोनो मारैबा आंना गोदै जालायनाङा खिन्थु ग्लेब जानायखौल' नांगौ आरोना जाबाय साखिनो साखिसा माखौ लाजिखोहाय इनाय बानायनो केमेरा अफ जाबाथाय खारबोथारसिगोन बे साराय खाथियाव माय ओंखाम जानायनि सिगाङाव साराया खनथामसो बोखारगोन नायगोन थां थुं खोनाबाय थागोन दाउना मा हाबखो होनलायनाय नंगौ नङा गोथाव नङा जादो नायाबो गोदै नङा नोंना ना सला गोदै नङा जाहैदो एफा स्टाइल जायो मोनसे नों दान्दिसे उनाव जोङो एकदम हायावनो दामफ्ले सिफ्ले जानो लाबाय आरोना फिसाला गोजौयैनो सासेया फिसाजोआ गरनैसो जाखांबाय देहायानो सुग गैया बिदा ओमफ्राय सिबिं बाथोन देग्लिबावबाय आं फिसालाजों दसे थानायावनो सिबिं बाथोन दोखोनो सिबिङाव टमेट' होदोंना खायसे ओमफ्राय दुन्दिया एसे होबाय बिब' मोनाव सिदा हा संख्रिखौ होनाङामोन आं जानो बायो ओमफ्राय ना जाया नालाय माथो होनबावनो दाउदैबो लायनाय गैया बिब' उनावसो दाउदै दाहार लानानै एवनानै होनांबाय हनै बिमायाबो ओमफ्राय जिख्लाबसे थाबाय आरोना बिमानोबो जानानै लानोसै आरो माथोबाव जादो नोंथां